चेनेलफोराथ' सेग्रानायखौ नुनायखौथ' सब माथो अनथावथाव खारन माबा माइनाव बिथांखिनि दिनै प्रमद बर' सरकारनि माबायाव बहुद दिनैबा साननाय दंमोन थांनाय बोसोरावथ' क'क्राझार कुरुना थाबाय बिदिनो जे होनो हायासै এই बोसोरनिफ्राय जोंहा प्रग्राम लादो कमप्लिट एसियाव जों रायलायनानै मोजांहाय प्रमद सारनि नेतृत्वआव जा 25,000 फैसा होनायखौ सावरायदोंमोन बहुत जायगायाव जों जेनेबा आंनि समस्थियाव आं 60 जन मोनदो बेबायदि बहुत जायगायाव मोनदो कमप्लिट जिएमफोरा मोनखादो आरो इनि थाखाय कमप्लिट जेसियाव फैदो 3,800 बिसोर सब मानसिफोर मोनगोन दिनै चेकखौ मोनगोन इनि असुबिदा गैया आरो ई फैसाखौ लांनानै जे सब हिन्जावफोरा मोजांहाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरा जे बाहायो बेखौसो सानदो जान खारन फैसाया मोनब्ला जे बाहायनो रोङाब्ला फैसाखौ जानानै गारबोलाथ' खुनु लाब गैया आरो 25,000 फैसाजों 25 लाख खामायनो हायो एकदम गेरेन्टिखा खारन इसोर रोंखाया जुदि मोजांहाय साननानै जुदि खामानिखौ मावना लायोब्ला कुनु असुबिदा गैखाया 25 लाख जुदि 25,000नि फैसायाव जुदि अमा बायनानै बा बोरमा बायनानै जि फिसियोबा 8 मास गेजेरावनो 25निफ्राय 50 लाख खामायनो हायो 50 लाख मोननाय लोगो लोगो बा इनिफ्राय 25,000 फैसाखौ फिक्स डिप'जिट लाखिना हो फिक्सआव लाखिबा 5-6 बोसोर उनाव 50,000 जालांबाय आरो 25,000 फिसिनानै जिथु ओंखारो 1 लाख फिक्सआव लाखिदो आरो फिक्सआव 1 लाख मोनबाय बेबायदि सोलिनो हायो जुदि बुद्धि रोङाबाथ' हायो जिहेतु खावसे बेनि थाखायनो दा आंबो सानदो दा एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय जेसे मोनाखै जोंबो दा 500निफ्राय 1000सिम होनो सेस्था लादो गाबोन जों 500नि माबा खालामगोन सेल्फ हेल्प ग्रुप 10,000 होगोन आं एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय 10,000 आरम्भ खालामगोन गाबोननिफ्राय जों मोनब्रै डिस्ट्रिक्टआवबो जों बेबायदि सिलेक्सन खालामनानै हरगोन दा सिन्था गैया आरो बेनि थाखायनो जेसे मोननि दङ इसोरखौबो नेक्स्टआव मोननायनि आसा दङ खारन जेसे मोनदो आरो मोनना थागोन आरो रेगुलार मोनना थागोन इसोरखौ सिन्था गैया बे माइनाव बर्तमान दा रायलायगोन जों रायलायनो माबे मोजां जायो दा बहुत खामानि दं बिटिआराव माने बोसोर बायाव मा खालामगोन जादों जों सिगां जेबो मावासैना दा दानि थाखाय कम्पानिनि थाखाय रायलायगासिनो दङ सब खामानि रायलायगासिनो दङ जों भबिष्यते जेबो अन्धकार जाखाया मोजां खामानिखौ मावनायनि सेस्था लागासिनो दं जों परिबर्तन नायदोंमोन परिबर्तन खालामगासिनो दङ दा जेसे दा बुंनाय बिसा चिफ सारा माबा लेक्साराव बुंबायनो पुरा बाथ्राखौ बुंबाय बिजिरजि अफिसनिफ्राय आरम्भ खालाम स्कुल कलेजनि जिखुनु गथ'फोरनि जेसे हेल्प खालामगासिनो दङ बेखौ रावबो मिथियाखै मिथिनो नांगौ खारन निजिनि गथ' 85% बा 80 मोनदोंबा IPS अफिसार जानो हायो ACS जानो हायो इन्जिनियार जानो हायो बा बहुत अफिसार जानायनि ट्रेनिं होनो हायो जों फ्रियाव ट्रेनिं होगासिनो दङ जानाय लोंनाय थानायखौबो जों होगासिनो दङ बिटिआर सरकारा जे बेखौ जुदि मावना लानो हायोबा मा जागोन न'आव उन्दुना थाबाथ' जाया जों बेखौबो सानदों एग्रिकालचाराव बेसे मोजां सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय फैयो माइरं गुन्दै खालामनाय हालदै गुन्दै खालामनाय थाव दिहुननाय मेसिन फैयो फिसा मेसिन फैयो सेल्फ हेल्प ग्रुपआ लांनानै जेखौ जुदि बाहायोबा मोनसे ग्रुपआ मोजां सोलायनो हानाय कन्डिसन दङ आरो मोनसे परियालखौ फिसिनाय कन्डिसन दङ खिन्थु बेखौ खालामनो लुगैया न'निफ्राय ओंखारनो लुगैया मानसिफोरा न'आवनो थायो जाना थायो संना थायो उन्दुना थायो बेनोल' खामानिया बेबायदि जानो नाङा माथो कमप्लिट जोब फैनानै ओंखारना फैथोसै जि दं लांदो लांना खामानि मावदो बेखौ जों फोरमायो